माबाया फिक्स जायो ओइ आं बुआ मोना जुगारि होनोलै संगिनाखौ बेयाव लावदारा Gitibari. Gitibari. Hah? Mana reti step no. Habis sabine di gezeran berlepas ayam hatiyo so jenniamne kalau thari खेला हानजा berlepas बेबायदिनो जुगाजुग लालायनानै बा बिबान लानानै सम सम ini जायगायाव बथाय गारि malah mungkin nonton lagi bersama lagi. Idin खालामबाय थासिगोन दांलै दिनै ओइ गारियाव हाबना थाया बिराजि नामा अखायाव ओइ ओइ लांना गैया लाबो जायगायाव सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय 29थि पानेरि दख'रा रंजालि बैसागु हारिमुआरि मोसानाय सिना फारिया जोंहा जागासिनो दङ बेखायनो ओनसोलनि रंगिना संगिना मोसानाय हाबाफारि दङ थाबैनो फैनानै नैबे दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव लाफैनो थाखाय खावलायबाय आरो जोङो दान्दिसे हारिमुआरि दोलो दङ बिथांमोननि मोसानायखौ जोङो नायगोन नायफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों
खैराबारि सिनाखना जारा फाग्ला थेंखामारि खेराइ हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांखौ जोंनि थुनलाइ आफादनि नेहाथारि बर' बिथाङा बरायनानै लाबाय आरो बरायनायखौ आजावनायनि थाखाय बिथांमोननिसिम मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। दान्दिसे समनि उनावनो बैसागो दोलो आरो बैसागो सिख्ला बादायनाया जागायसिगोन। ओनसोलनि गुसु गुदुं हारिमु अनफावरि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो बे समाव खावलायनो सानदों जाहाथे नोंथांमोना गोबाव खालामालासिनो बेनि थाखाय खावलायबाय जोङो हांख्राय আকুরা বন্দন ব্রত নারী মদনে তোমারে আকুরা বন্দন ব্রত নারী মদনে তোমার बैसागो खुंथाय आफादनि गासै हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गासैबो रायजो राजाखौ आंनिफ्राय साबायखर आरो आं बुंनांगोन बे फोरबोआ जोंनि गिबि फोरबो दिनै बैसागो फोरबो नङाबा जोङो खेबसेयाव बोसोराव खेबसेल' जोङो बे माने खाबु मोनो बेनिखायनो जोङो गाजा गोमजायै बयखौबो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिखौ आङो बेखेवनो हाबाय लाबाय।
रोजा रोजा साबायखर सार बिथांनिसिम दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो हानायनि थाखाय बे समाव जों गासैखौबो जोंनि बैसागो थिलियावहाय गोबां रंजानायाव गासैखौबो रंजानो थाखाय गुरै खावलायबाय गासैबो रंजाफानांगौ गासैखौबो खावलायबाय प्रमिला बर' ख्रिस्टानफोरा सिमा बर' इंलिश मीडियम बेवहाय बैसागि सिख्ला मोसानाय बादायलायनायावथ' गोबां बेबायदि बैसागो फांसन बैसागो जायखिजाया माने खुंथाय आफादफोरा फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड बिदि खुङोमोन।
खेन्थामालि खेराइ हान्जा नोंथांमोनखौ थागथियारि जाना थानो थाखाय गुरै खावलायबाय। धन्यबाद सार। दख'ना बर' फरायसा आफादनि गांसे मान फालिजों बरायनो खावलायबाय। फालिजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों सार बिथांनिसिम। आरोबाव दंबावो जोंनि गेजेराव हामा माजा सार बिथांखौबो दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। सेलेक्ट जानाय दङ बिखुं नाम्बार 2 बिथाङा थानांगौ आरो 3 5 बिखुं नाम्बार 7 बिखुं नाम्बार 10 बिखुं नाम्बार 12 बिखुं नाम्बार 14 आरो बिखुं नाम्बार 16 गासै 8 जन बिसोरो था बाखि गैयैफोरा ओंखारथ'ना होबानो जाबाय। बिसोरो था नुवाखै बिखुं नाम्बार 12 बिखुं नाम्बार 14 आरो बिखुं नाम्बार 16 मारी दिले পদুম পাহে পাহে ফুলে লাহে লাহে Kali बैसागु हाबाफारिखौ दैदेननाय दैदेनगिरि जौसाङाव जिरायनाय माननि आलासि बसुमतारी सेथि मानसिखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि रुपा बर' बिथाङा थामथि मानसिखौ आवग्रिनो हादों बैसागो सिख्ला मोसानाय बादायनायाव। साबायखर। बिथांखौ दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। रंजा रंजा रंजा
Siapa garis penangan? Kapan berat gorong-gorong musuh-musuhan sangle gapan. Harus gila. Nane moba tambah jangan burjina gerai. Tema Ya, Hairawari. Oh, di Zima. www.com Zim. Bari ini alik. Besar macam mana? Tahu besar macam mana? Kapan lagi tu? Besar kan? Sini, apa ni? Ikan apa?